लोगोफोर जोंहा फुजा नायनो फैदों 29थि बागानपारा शिव फुजा फालिथाय वाव टेंटेने ओंखाम जाखांनानै फुजा नायनो फैदों जोंनि बिनानाव जोंजों माबाबो फैदों सानसुमाव फैदों फंबायबो बागानपारानि शिव फुजा नायनो फैदों जोङो दावदै रुनाय जानानै थांसै दावदै खेला गेलेनो दावदै खेला बेनो जोंना स्कुटि गंसेयावनो फैखादों साथामजों माथो जेबोन गेलाय याव मोसानो नागिरदों नै सबिना बर' रायजो राजा मायाव थांदों थाङा deh दावदै जिरखुमा जागासिनो जोंखौ फांसन नायहोनो होननानै माहायसोलाय लट्रि गेलेदोलै इखि लट्रि नामा लट्रि खेलिदो दावदै खेलिदो दावदै खेला
गेलेगोन गेलेयालै गेलेनो रोङालै फैसाखौ नाम्बाराव गारना दुइयाव जुदि दुइयाव मोननैल'बा मोननैल' मोनगोन नों दाउदै दाउदैयानो गेसावसो दाउदैयानो गेसाव गोजा मोनासै अ थारमाने ओइ नाम्बाराव होना दोननांगौ इस्सासो नै लटारा गेलेग्राफ्रा अबे दाउदै रुदों अ बैखि दाउदै रुदों बैलाय रुनाय नङा खोमालै गोथांसो दां ओइ दासो मोजां मोसाथारदोंमोन नै दानियासो मोजांथारमोन नै बेयावलाय मा फैबावनोसै नै एखेबो नতুन खेला होगासिनो बा गेलेग्राफ्रा देन्जार देन्जारफ्रा सारि मोनाखै बा लोगोफोर जोंहा दाउदै जाना थांसै दै एसे एसे ओमफ्राय बारा गिदिर नङा आरो फुजासालिया ओरैनो गामिनि आन्था गामिनि आन्था गामिनि आन्थाल' ओमफ्राय मोसानायखौ नायबाय एसे दाउदै खेला नायबाय गेलेयासै 20 थाखानि गेलेस्लायस्लाय 15 थाखानि दैसे मोनजागोन ना इउटुब नङालै ओरैनो आयना नायदों नामा ओइ माथ' दाउदै जाग्राफ्रा बोरो एम्फौ लाथा नारजि अमा बा गोथाव गोथावथारलै एम्फौ लाथा बाब्राबगासिनो नै दाउदैया गैया दे दै बेसे दाउदैयालाय दै हिनजावा आगर थिखो जानो गिनाथो खाबाय खारनाया खालामफिनदो आंखौ होननानै माबोरै मोनब्रै